लोगोफोर, गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि धोनस्री फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जाहैबाय जों बनगुरुं गामियावहाय आलासि जानो थांथ'नो करामरावबो बेरायनो थांनो नागिरदोंमोन, नाथाय जोंनि बेरायनो नागिरनाया जायासै, आनलाकि जाहैदों। जोंहा बहा आनलाकि जालांखो बेखौ भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नागिरदों। फैदो बिदिब्ला नायलांदोनि। नै दायो जोङो थांनो थाखाय रेडि जाबाय। ओमफ्राय नै बेसोरबो थांगोन, बेसोरनि खुरमानियावनो थांगोन जोङो। ओमफ्राय नायलाय जोमैखौ जा साइज नुखादों। थांगासिनो जोङो, नै सहैथ'वाखै, एसे गोजानबो नालाय। नै जाहा मुथुआ गारि सालायदों। नै जों सोर सोर थांदों, बैयो जोंहानि बिबोनां, जाहा मुथुनि बिफानि बिनानावनि फिसाला। जों जमा थांदों गासैबो। लामाफोरखौबो मोजां नुथारदों। नै जों बनगुरुं गामियाव मोनहैबाय। ओमफ्राय नै सम जादों आङो। नै बिसोरनि गामियाव बेबादि फख्रियाव दै जमा खालामनानै बेनि दैफोरजों बासन सुयोनो। ओमफ्राय नै हाजोआबो खाथि खाथिथार, जा समायना नुखादों। ओमफ्राय नै जोङो खाथियाव धोनस्री दङनो आरो, बेयावहाय बेरायनो थांदों जोङो। सान्दुङाबो जा गोसाखामोन, साथाबो लांफ्लाङासै। Mutu, wow kasih wow. Double mutu, sase patlu dong, sani mutu sase patlu. Patlu ani lega, esir sania mutu. Beda mayau, दैयानो गैथारा दा। नै ओमफ्राय जोङो धोनस्रीयाव सहैबाय। दैया नायलाय जा मोजांखा। गेलेबाय जोङो दसे बेयावनो। जों माबा गेलेनो नागिरदों, पिटौ होननानै बुङो आरो। आगोलनि सेन्देलफोरखौ हानानै गेलेयोमोन ना, ओमफ्राय नै जों अन्थाइखौनो गेलेनो नागिरदों आरो। बियो जोंहा मुथुनि लोगो। आङो अन्थाइ जाबना होदो, आं खुबैख्लायगोन बेखौ। नै खुबैनोसै। नै खुबैख्लायनो हाबाय। ओमफ्राय नै जों फैफिनबाय दैमानिफ्राय, नै फैफिनबाय स्रानावनो। नै बेस्राबो फख्रियाव जमा दै दङ, बेजोंनो बासन ओरि सुयोनो। एसे दैनि प्रब्लेम खोमा बेसोरनिथिं। ओमफ्राय नै फेमिलि फट' लाबाय जोङो मोनसे। ओमफ्राय नै मालाय बेसा नासपति बिफां दङ। ओमफ्राय नै जोङो दाना करामराव बेरायनो थांफिनलायबाय जमानो, जाखां लोंखां जानानै बेरायनो थांबाय आरो दसे। Nampun setelah ini nampun setelah. Andi bunga anda berat. Andi nama orang sana besmutari nabung deh. Di bunga. Ayo hai mana? Mana? Bes kelas apa ini nggak? Bes kelas apa ini? One. English medium nam? English medium. Mana sekolah? Mana sekolah? Mana sekolah? Saint Peterian High School. Kau udah boleh apa sih? Penting. Betul kalau melani, oleh tanggerada. Serangau. Serangau. Icing aja hani no, paling berapa pun icing desi pun mana. Icing no. Oleh desi dah on tanggi lama mana na. Icing hayang. Pink color dalai gajah nura. नैबे आगैयाना जा थेब थेब रायलायखायो बियो। जों सोरनाव आलासि जानो थांदों, बिस्रानाव फैदों आरो। ओमफ्राय नै जों करामराव थांनाया मोनहैबाय। जों करामर गेटथिं थाङाखै, बेलेगथिं थांदों। नै मानसिफोरा जा थांखादों। ओमफ्राय नायलाय बै बिफांफोरा मासे मोजां गुफुरनो। करामरावथ' हाबनो मोनानो। नै जों बेलेगथि फैदोंमोन आरो हाबनो मोनगोनदां होननानै, ओमफ्राय गैया बिथिबो हाबनो मोनाखै। बिनि थाखायनो अनजिया आनलाकि। नै बेफोरावनो फट' मोननैसो लालाबायबाय। नै जों जमा थांदोंमोन। नै मालाय मुथुआ गावनि सिनाखि लोगो मोनबाय, हेन्डसेक लाबाय कर'ना बोथोरावनो। आरो माबा कर'नाबो जादों आरो बेयावहाय, ओंखायनो गेट बन्द' खालामदों, हाबनो थोनाखै। ओमफ्राय आरो साननैसो सिगाङाव सोरबा सेंग्राफोर इदिनो दावराव दावसि जानाय होनदों नामाथाय, बेफोरनि थाखाय हाबनो थोनाखै आरो। नै बहुद मानसियानो बेरायनो थांदोंमोन। समायना साहा बागान हाबना नायनि आं लोगोफोर बेयावहाय। नै साहा बागानफोरावनो दसे बेरायलाबायबाय आरो। करामराव बेरायनो फैनायाबो माने कर'ना
दोनो बेयावहाय ओंखायनो हाबनो खोनाखै जोंखौबो मेन गेटआ बै सोमोन ओमफ्राय जों बिदि फैदोंमोन आरो हाबनो मोनगोनदां होननानै गैया जोंबो हाबनो मोनासै ओमफ्राय नै बेफोरावनो दसे टाइम पास बेरायनानै थांसै आरो नै हाजोफोरखौनो नायसाबदो एसे Bisranaव जों आलासियानो फैदोंमोन मामोनलाय गामिया मा नामलाय एक नम्बर बनग्रुम ओमफ्राय जोंखौ करामराव बेरायनो लाबोदोंमोन ओमफ्राय कर'ना जादों नामा होनो कर'नानि थाखाय एसे कम्पानिखौ बारा होदों डिसिया ओमफ्राय फारसेथिं गेटजोंबो आरो एसएसबिखौ अर्डार होनखाबाय बे सिङाव गिदिंनो होनाङा होननानै बेनिखायनो मानसिया अर्डार खालामाखै आरो थेवबो जिखिनि करामर बागान होनना बुङो बेखौ बारबोबाय दा बियो प्राइभेट बागानाव दंफैयो एसे सार ओइ नुहरनाय हाजोआ मोजां मोजांथार नै जा मुथुआ बेनो मुथुखौ मानसिफोरा नायनो सिरिनानै मुथुआ बेनो न'फोरखौ रायलायलाय मा रायलायनोसै आनलाखि लाखियानो ना बेदर जाबाय दाउबो मोनजाबाय अमा मोनजाबाय ना दाउदै पापर मोनजाबाय नाथायबा जायगाखौ नुवासै आरो करामरखौ औ करामर होननाय बागानखौथ' नुबाय ओमफ्राय बै फेक्टरि नुवासै एर'प्लेन बाग्राखौ नुवासै माब्लाबा फैनोसैगोन ना माब्लाबा बाइकजों फैनोसै बेलेग राजाजों ओमफ्राय नै बै गय फिसा फिसा गायनायखौ मोजां नुसोबाय आङो इसे मा नुबावगोन ओमफ्राय नै जोङो सेल्फि मोननैसो लाबाय ओमफ्राय बैयो जों आलासि जानो थांनाय लाहानि फिसाजो उन्दै आरो बे ओमफ्राय नै जोंहा बिबोनाङा आंखौ फट' साफायदों फट' माने भिडिअ बानायदों आङो फट'शुट खालामनो होननाबो सानदोंमोन बेनिखायनो बेखौ लाना थांफादोंमोन आरो ओमफ्राय गैया साननायफोरानो जायासै फेलें आनलाखि अनजिया नै आंना बिबोनाङा करामराव मोजां भिडिअ लानो होननानै गेम्बल लाबोलायदोंमोन केमेरा लाबोलायदोंमोन गैया जायासै ओमफ्राय आङो मोननैसो भिडिअ लाबाय सानैसो खालामदों अनजियाखौ जों मिथिखाना मिथिखायोबो आरो अनजियाथ' भिडिअ बानायबा खानाय दांबाय थाखायो नालाय मिथिखायोबो नों आंनि लोगोफोर नों मिथिखायो जायाखै खालामनाय जादों जायाखै जाना थांखो सोरबाफोर भिडिअ लानोब्ला नैदि जोंहा बिबोनांखौ लिंहरब्लानो मोनगोन जुदि लिंहरनो गोसोब्ला आंनावबो कन्टेक्ट खालामनानै लिंहरनाय कन्टेक्टखौ गैया आंनाव बुंहरबानो मोनगोन आरो ना लोगोफोर नै आं एसे मोजां फट'शुट खालामनो होननानै केमेरा लांफालायदोंमोन गैया साननायानो जायासै मालाय गेम्बल गोदान लाबाय बेहा दाखालि बावैसो मोनफैदों नै ओमफ्राय ओरैनो टाइम पास भिडिअ लालाबायबाय आरो दसे माथो खालामबावनो बेरायनो साननायाबो जायासैबा आं करामरावनो खनसेबो थांफेरखायाखैमोन एबारसो फार्स्ट टाइम थांनायमोन ओमफ्राय फार्स्ट टाइम थांनायावनो आनलाकिसो जाहैबाय आरो साननायफोरानो जाफुङासै जा मोजां फट' लागोन ओमफ्राय भिडिअफोरबो लागोन होननानै सानना थांसोदोंमोन आरो आङो गैया साननायानो जायासै अनजिना नै आंहा मोननैसो भिडिअ लाखांबाय ओमफ्राय गोरदों र' माबाया खामजानाया गोथाव मोनजाबाय दि बेदरजों नै जुनुन सरगियारि केमेरामेन जोंहानि बिबोनां जोंहा मुथुनि बिफानि बिनानावनि फिसाला आंनो थाखाय गेम्बल बायदों ओमफ्राय केमेराबो बायदों आंनि थाखाय अनजिनि थाखाय न आंनि थाखाय बायदों न नै आंनि थाखाय बायदों आंखौ भिडिअ बानायबाय नै जोंहा ओइ नुजाब्रा नै जोंहा बिबोनाङाबो चेनेल दं बेबो मोजां फिल्मफोर हगारो चेनेलाव ओमफ्राय बे चेनेलनि नामा मा नामलाय खिथाना लादो JRS ट्रेभेल एन्ड ब्लग्स बे जाबाय आंनि सिनेमेटिक शर्ट्सफोरनि माने लाइब्रेरि आरो जेराव आं माने बेफोरबायदि सिनेमेटिक शर्ट्सफोरखौ हगारो बेनो नायदो लोगोफोर बिनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम बिनियाबो मोजां फिल्म होयो ओमफ्राय बिनि चेनेलावबो आंखौबो नुगोन मालाबा फिल्मफोराव नुगोन आरो मोजां फिल्म होयो बेबो शर्ट मुभिफोर बेलेग मोननै बा चेनेला मोननै आं दिनैसो मिथिदों बा सैतान बिनि चेनेलाव आंबो थांगोन मालाबा आंबो फिल्म खालामहैगोन अनजिया आं एबार फिल्म खालामबा बुरैसो लागोन आंखौ बुरैखासोना हाबा जाखानायखासोना आयै नै बे लोगोफोर बे बिबारखौ नायनाय बे बिबारखौ जा खिफिदि मोनामखायो बे बिबारा नै नायनोलाय सम नै बिसोर गासिबो बेरायनो होननानै थांदोंमोन नाथाय गिदिंबोफिनजोबनांदों रावबो हाबनो मोनासै जोंबो बेफोरावनो दसे बेरायलाबायबाय नै जा मानसि थांखादोंमोन जा फैफिनजोबनांदों रावबो हाबनो मोनाखै बिसोरबो नै जोंना करामर बेरायनो फैनाय रायजोफोरा बेखिनियानोमोन
ओमफ्राय नै केमेरा लांनाय ओरैनो टाइम पास ससे भिडिअफोर बानायलाबायबाय आरो ओरैनो लांनाय नामाव जाला मालानो ओरैनोथ' बिदि भिडिअ बानायनो गोसो गैयामोन आङो फट'शुट बानायगौमोन ओमफ्राय गेजेर भिडिअ बानायगोन बिदि होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय साननायानो जायासैबा दा मा खालामबावनो फैनांबाय आनलाकि जाबाय ओमफ्राय नै दाना जोङो न'आव फैफिननोसै गारि स्टार्ट खालामबाय जाहा मुथुआ थांसै आरो जायखिजाया दिनैनि आंनि साननाया आनलाकि जाबाय होननानै सानना लाबाय आरो आङो ओमफ्राय नै गारियाव बै आगैजों आङो गाजा रायलायनानै गाजा खालामनानै फैबाय थाबाय आरो ओमफ्राय नै गोजानबो नालाय लामाया ओमफ्राय जोंना फैनायावनो मोना जाबोबाय नै बैफोर लाइट जोंनायफोरखौ जा मोजां नुखादों नै दालांफोरखौ जा मोजां नुदों मोजां नुनायखायनो साफायबोबाय आङो दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै